1990 मायथाइनि 1 मे दिनैनि सानखालि जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ रुंसारि जादोंमोन। दा बे साना बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव सान। जुदिअ बिथाङा रुंसारि जादोंमोन, बिथाङा जोंनि साफ्रोमबो बर' माहारिनि गेजेराव, साफ्रोमबो बर' फिसानि गेजेराव गावनि जेनाखि भिजन मिशन बा मावथांखि बानबुंथि बेखौ जोङो साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गेजेराव बेगर फोनानै गालांदोंमोन आरो बेनिनो सुरुबै दिनै जोङो साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जोङो दावगालांनांगोन आरो खामानि मावनांगोन। बिथांनि जेनाखि थांखि, जेनाखि सिमां, बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय, दा गेरेमसा हारि दानांगौबा जोङो बिथांनि जेनाखि बानबुंथि, बिथांनि जेनाखि दिन्थिनाय लामा, जोङो बे दिन्थिनाय लामाजों साफ्रोमबो बर' फिसाया दावबायलांनांगोन बा हान्थिनांगोन। अब्लासो जोङो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो हागोन। दिनैनि बे UN एकाडेमियाबो मोनसे बिथांनिनो गेरेमसा हारि दानायनि मोनसे सिमांनिनो मोनसे बाहागो आरो बे UN एकाडेमियाव दिनै रुनिखातानि UN एकाडेमियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ गायसननानै बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलि आरो फोरोंगिरि बिथांमोनहा गेटनिफ्राय हाबनाय लोगो लोगोनो जोंनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ नुनानै, बिथांनि महरखौ नुनानै जाहाथे बिथांनि बुंलांनाय बोसोनफोर, जाहाथे बिथांनि दिन्थिलांनाय लामाफोर, बेफोरो जोंनि गोसोआव, जोंनि खर' मेलेमाव रोखा रोखा नुजाफैयो। बेखौनो थांखिनानै जोङो बिथांनि मुसुखाखौ गायसननाय जादों आरो बेखेवनाय जादों। दा बेनोल' मोनसे उपाय, बर' हारिया गोजौआव थांनांगौबा, बर' हारिया हारि महरै थांनानै थानांगौबा, बुहुमाव गोसारनांगौबा जोङो बिथांनि दिन्थिनाय लामाजों थाबायथारनांगोन। जोंनि रुनिखाता UN एकाडेमियाव गिदिर लानाय जाबाय। दा बेवहाय जोंनि बे केम्पासावनो उपेन्द्रनाथ ब्रह्म, जायखौ बर'नि बिफा होननानै बुङो, बिनि जेनाखि मुसुखा बेखौ बेखेवनाय हाबाफारि बेखौ लानाय जादों। आरो बे हाबाफारियाव जों लेंहरनाय बायदियै नुजाफैनो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि मख'न बसुमतारी सार आरो लोगोसे बे हाबाफारियावनो गोबां जोंनि जायगानि एबसुनि, केन्द्र आन्सलिक एबसुनि आफादगिरि नेहाथारि, लोगोसे गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिथांमोनहा नुजाफैदों। आरो लोगोसे बे हाबाफारियावनो लेंहरनाय बायदि जोंनि जायगानि मोनसे ससाइटि, बरबिल डेभेलपमेन्ट ससाइटिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनहाबो बाहागो लाफैनो हादों। आरो बेवहायनो बाहागो लाफैबावनो हादों जे जोंनि ओनसोलनि खाथि खाला जायगानि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनहा, आरो बेवहाय जोथोनगिरि बिमा बिफा, बे फरायसालियाव फोरोंग्रा फोरोंगिरिफोर, फरायसाफोरनि मानगोनां गारजेन बिथांमोनहाबो बाहागो लाफैदों। आरो बेहाय फरायग्रा साफ्रोमबो फरायसुलि बिथांमोनहाबो बाहागो लाफैदों। जोबोद गोजोननाय मोन्दों, साफ्रोमबो स्टाफआ बाहागो लादों। दा जोङो बेखौ दिनै बेखेवनानै, बे अन्थाइ खाम्फा एबा मुसुखाखौ बेखेवनानै जों गोजोननाय मोन्दों। गोजोननाय मोननाया बेनो जे जोङो जेलानाखि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेलानाखि जोङो जोनोम सान, ओमफ्राय बिदिनो रुंसारि सान, बै समफ्राव आरो बिनि जेनाखि फट' मुसुखा, बेखौसो जोङो माने बसायनानै दोननानै साजायनानै जोङो बेहाय बिबार माला बावनाय, बेखौ मान होनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जायोमोन। साफ्रोमबो स्टाफ आरो फोरोंगिरि आरो जायगानि बिथांमोनखौ लेंहरनानै आरो फरायसाफोरखौ। दा दिनै जोङो बिराद गोजोननाय मोन्दों जे बेवहायनो मोनसे जोंनि केम्पासावनो बेहाय गिदिर मोनसे मुसुखा, बिथांनि बा बड'फानि जे मुसुखा, बेखौ जों बेहाय मोननानै जों बेवहाय गोसो बायदियै दा जोङो बिनि हाबाफारिफोरखौ लानो हासिगोन। आरो बिनि गेजेरजों जों मिन्थिहोनो हासिगोन जे फरायसा फरायसुलिफोरखौ बियो सोरमोन। होमबा दायो माने फरायबाय थानाय गथ'फ्रा माने मिन्थिया बेयो मा। दा बेखौ जोङो बेखौ नुनाय लोगो लोगो बिनि माबाजों जोङो बुंनो हासिगोन जे बे ओरैबायदि बर'नि थाखाय हाबा मावलांदों, मा मा खामानि मावलांदों जाथिनि थाखाय, बोरैहाय मावबोनानै दिनै बिसिम सौफैखो, बे गासैखौबो माने मोनसे एगजामपोल बायदि जोङो बेखौ माने बेखौ लानानैनो जोङो बेखौ दिन्थिनो हासिगोन आरो। दा बेनि थाखायनो आङो फरायसालिनि जानानै दिनै बे हाबाफारिखौ मावफुंना होनो थाखाय जोंनि बे UN एकाडेमिखौ सामलायगिरि मानगोनां चेयारमेन काम डाइरेक्टर डक्टर सांग्रां ब्रह्म सार आरो बे फरायसालिखौ फसंनाय साफ्रोमबो मेनेजिं मेम्बार्स साफ्रोमखौबो आङो
फरायसालिनि जानानै साबायखर आरो गोजोननायखौ होदों आरो दिनैनिफ्राय जोङो बेखौ जोथोनै लाखिनानै मोजाङै जाहाथे माने दोनबाय थानो हायो मोनसे एगजामपोल बायदि दा आं बेखिनिखौनो बुंनानै आं बेयावनो दोनबाय गोजोन्थों।